everyone, good evening, welcome to my channel. Actually नोंथांमोनखौ दिनै बे गोजोन मोनाबिलिनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर। एक्चुअली दायो थांनो नागिरदों लोखि फुजायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै। दायो जों थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। जोङो थाबायनानै थांगोन एक्चुअली लोखि फुजायाव। ओमफ्राय नै थिंजाय आंजों लोगोआव सासे दङ, ओमफ्राय आरो गामिनि सेंग्राफोर माखासे फैगासिनो दं। नै फालोसे फैगासिनो दं नै सेंग्राफोर। लोगोफोर लोखि फुजा खुलुमनो फैदों नै, ओमफ्राय नैथिंजाय खुलुमगासिनो माखासेफ्रा। लोखि फुजाखौ लानानै बाबाय आङो थालिर थाइसे हरदों आरो बेखौ जानि आरोना बुरैनो बुस्थुला मोटा माइकी निकी फुजा केला एने काहै बारो फुजा गेजेराव बुलायलायदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि गाजा चलो चलो नै ओरैबायदि बिर लोगोफोर दिनै ओरैबायदि जादों नै दिनै नोगोद मानसि जादों आरोना लोगोफोर। এখানে আমার সাংস্কৃতিক সম্পাদক কমলা দেবী স্যারক সম্পাদনা লাভের মই গুহারি জানাইছি। Shadia Rais
अखा गास्राव लोगोफोर थांनो हाला नै लोगोफोर फुजायाबो जोब्बाय ओमफ्राय थांनो हाला अखा गास्राव